चन्द्रायान-3 जों सोमोन्दो थानाय माखासे जिके मोनथिना लानि फै। चन्द्रायान-3 आ अखाफोरनि सायाव माब्ला बाग्लायहैयामोन? बेनिनो फिननाया जागोन 23 आगस्त 2023 मायथाइयाव। चन्द्रायान-3 खौ माबेनिफ्राय दैथायहरा? बेनि फिननाया जागोन सतीश धावन स्पेस सेन्टार, श्रीहरिक'टा। चन्द्रायान-3 खौ माबे रकेटजों दैथायहरा? बेनि फिननाया जागोन LBM-3M4। चन्द्रायान-3 नि डाइरेक्टरआ सोर? बेनि फिननाया जागोन एस महन कुमार। चन्द्रायान-3 दैथायहरनायनि गासै खरसाया बेसेबां? बेनि फिननाया जागोन 615 crore। मिशन चन्द्रायान-3 नि थीमआ मा? बेनि एन्सारा जागोन साइन्स अफ दि मुन। मिशन चन्द्रायान-3 नि लेन्डारनि नामा मा? बेनि एन्सारा जागोन बिक्रम। लास्ट कुइसनाव दङ जोंना मिशन चन्द्रायान-3 नि रभारनि नामालाय मा? बेनि फिननाया जागोन प्रज्ञान। उननि फैबावगोन सोंथिफोरनि थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना बेल आइकनखौ थुनानै लादो। गोजोन्थों।